बयनिसिमबो खुलुमबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। सेथि खौराङाव दङ दिनै 25 जुलाइ अदेबानि रबिबार। दिनैनि सानखालि बाक्सा जिल्लानि तामुलपुराव गोदानै गायसंजागोन मेडिकेल कलेज आरो हस्पिटाल। बे हाबाफारियाव भारत हादरनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा आसामाव दावबायफैनानै गुवाहाटी श्रीमन्त शंकरदेव हायुं गेजेरारि नब्लांनिफ्राय अनलाइननि जोहै तामुलपुराव गायसंनो गोनां मेडिकेल कलेजखौ बेखेवनानै होगोन होनना खौरां मोननो हादों। बे हाबाफारिनि थाखायनो मैया बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ दिनै तामुलपुराव गायसंजानो गोनां मेडिकेल कलेजनि जायगाखौ नायगिदिंहैनानै खौरांगिरिनि सिगाङाव बुङोदि बिटिआर गोरोबथानि रादाय बायदियै आसाम सोरखारा गोरोबथानि दफा बायदियै मोनसेनि उनाव मोनसे मावफुंनो लादों आरो बे हिसाबैनो तामुलपुरखौबो जिल्ला हिसाबै मोनफुंनो हाबाय होननानै बिथाङा बुंथियो आरो मेडिकेल कलेजखौबो गायसंनो थांखि लानाय जाबाय होनना बिथाङा फोरमायबावो। बेजों लोगोसेनो बिथाङा बर' लाइमोनफोरखौ साखाफारा थानो थाखाय खावलायो, मानोना पेरामिलिटारि बायदियाव बर' लाइमोनफोरखौ सोसननो नागिरनाय खामानिया जागायजेनबाय होननानैबो बिथाङा रोखा बुंथिबावो। आरो बिथाङा बेखौबो रोखायै फोरमायना होबावो दि पेरामिलिटारियाव बारग' NDFBफोरनि थाखाय आलादायै मासि थागोन होननानै। आरो बिथाङा बाथानि दैदेननायाव हाग्रायाव थांफिननानै फैफिननाय साफ्रोमबो बर' लाइमोनफोरखौ बरायनायजों लोगोसे जौगाखां आरो गोजोन रायजो बिटिआर दाफुंनायाव मदद होनो बयखौबो खावलायहरो। दानिया गुबुन नैथि खौराङाव फैबावदो। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय दुमबाजार गामिनि रायजो राजाफोरा माइरं रानग्रा डिलार बिथां रुसनु बसुमतारीनि सायाव जाख्ल'नायनि अजद होदों। रायजो राजाफोरा अजद होनाय बायदिब्ला डिलार बिथाङा मोननांगौ माइरं आरो केरासिनफोरखौ नांगौ बायदि समाव होनो नाजाया आरो खम बिबाङाव रानो होनना अजद खालामदों। बिनिखायनो दुमबाजार गामियाव बिथां डिलारखौ सोलायनानै गोदान सासे डिलार थिसनफिननांगौ होननानै बिटिआर सोरखारनिसिम ओनसोलनि सुबुंफोरा दाबि खालामदों। दानिया थामथि खौराङाव फैदो। NLFनि दैदेनगिरि बाथाजों लोगोसे गासै NLF केडारफोरा गोजोन सान्थिनि थाखाय न'फारसे गिदिंबोफिननाया थारैनो आसामनि थाखाय गोजोन आरो जौगानायनि इसारा लाबोदों होननानै बुंथियो आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारी बिथाङा। लोगोसेनो बिथाङा बुंबावो दि सिगाङाव सरखार आरो NLFनि गेजेराव थानाय गोरोन्थि बुजिलायनाया बाथाजों लोगोसे गासै केडारफोरा गुबै लामायाव फैफिननायनि उनावनो बेफोर गासैबो जोबलांसिगोन होनना खौरांगिरिनि गेजेरजों रोखा बुंथियो। आरोबाव बेजोंनो लोगोसे बिथाङा बुंबावो दि NLF बिथांमोननि जायफोर दाबिफोर दङ बेखौ सोरखारा फैबाय थानाय समाव मावफुंनो नाजागोन। बिनिखायनो गोजोन आरो जौगानायाव बाहागो लानांगौ होननानै बिथाङा गासै NLF बिथांमोनखौनो खावलायो। गुबुन फारसेथिं बिटिआरनि दावबायसा बर' बिथाङाबो बाथानि गुबै लामायाव फैफिननायखौ बरायनायजों लोगोसेनो बिटिआर ओनसोलनि जौगानायाव आरो बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ आबुङै मावफुंनायाव जथायै सोरखारखौ मदद खालामनांगौ होननानै बिथाङाबो गासै NLF बिथांमोनखौ खावलायबावो। आरोबाव ब्रैथि खौराङाव फैबावदो। बाक्सा जिल्लानि मसलपुराव फिन आयेन बेरेखायै हाथियार बोखांनो हादों पुलिसआ। खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बाक्सानि मसलपुर पुलिस थानानि सिङाव थानाय बेलगुरि फोथारनि गोथौ ओनसोलाव हायाव फबनानै दोननाय पिस्तलजों लोगोसे गुलि आरो मेगजिन बोखांनो हादों होनना मिथिनो मोन्दों। खौरांनिफ्राय मिथिनो हाबावनाय बायदिब्ला साननैसो सिगां बेलगुरि फोथार गामिनिफ्रायनो हमजानाय डाकाति हिरक ज्योति डेकानि बुंनायनि असिलायैनो बाक्सानि नायगिदिंगिरि पुलिस प्रणब ज्योति कलिता आरो मसलपुर पुलिस थानानि OC नरन सनवालनि दैदेननायाव दुथां डाकातिखौ लोगोआव लानानै अपारेशन खालामनायनि गेजेरजोंनो आयेन बेरेखायै हायाव फबनानै दोननाय पिस्तलखौ बोखांनो हादों होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोन्दों। दिनै फुंबिलिनि खौरांफोरा बेखिनियानोसै। गोजोन्थों।